मा होनदों? माथो? रायलायाबो फन हरलाबो। मा एखां एखां खालामहरबाय थादोंनो आंखौहाय। माथो एखां एखां खालामदों? मा खालामहराखै? मा खालामदों? मानि मा इसोरनो हरनो इयो नायनांसिगोन आङो रायलायदों जोंलाय। ओमफ्राय बोरैथो रायलाय जानोसो लुबैदों ना माथो? रायलायजानो लुबैनाय माने कमेन्टआव आंखौ बुंहरगासिनो दङ। गोदाव सोरावनो हौवायानो आंनो माला बुंहरोब्ला रायलाय जानोसो लुबैयो ना माथो एखां बानायहरबाय थानांगौ आंखौलाय। आं रायलायनायनिथां माथां नोंलाय माला रायलाया आंलाय? बे नों रायलायै रायलाया नोंनि खोथा बेसो बुंहरबाय थादों दा। बे बुंहरला आंखौ सन्देह खालामनांगौ आंखौ बुंहरखागोन रायलायदों नामा होननानै रायलायदों होननानैहाय। आरे नों थांखानाय मानसिखौलाय आंलाय बोरैथो सन्देह खालामा जानाय। नोंनो मिथिखायो माथो। आं रायलायदों ओमफ्राय नों आं रायलायाखै मालाबाबो इजोंहाय रायलायफेराखै आं। नों रायलायो रायलाया बे नोंनि खोथा आंथ' सन्देह खालामखागोन ना बेजों थांखानाय हिसाबै। मा सन्देह खालामहरनांगौ आंखौलाय? बुंहरनाय इखौल' बुंहर आंखौ मा बुंदेरनांगौ। दा फैयोना फैया? बुंहरबाय था गावबा गावनो फैयोना आंखौ फैया मा रायलायदों मादों बे खालामदों आंखौ मा बे बुंहरनांगौ खालाम जाबायना एसेल'। बे बुंहरबाय थाबाय नालाय बुंबाय आंबो बिजों रायलायाला बोरै खबर दङ। बोरै माला मिथिगोन नों रायलायखो रायलायाला होननानै। मा खबर? नोंनो हरखादों दा कमेन्टखौ। आङो फै माबानानैहाय आलदा आलदा जानाय मालासेबो रायलायफेराखै आङो। रायलाय जानोसो लुबैयो दा नोंनिखौनो एखां होबाय थायो। रायलायजानो लुबैदों ना रायलायजानो गिदों? एखां जोबस्रां होबाय थायो जोबस्रां इसोरनो सौबाय थायो। आंथ' सानदों ओजों रायलायनो थाखायसो ओजों थाङा थाहैदों बे सानखादों आंथ'। गोदाव सोरावनो मा सिंखि जानाय बेलाय मा सिंखि जानायनि मानायनि मा बेलाय हरनायफ्रालाय? सोर सिंखि जानायनि हरलायखो? नोगोद गोसो गाज्रि जाथारबायलै आं नोंजोंहाय। गोसो गाज्रिया सोर? गोसो गाज्रि नङा माथो बिदि हरनांगौ जाखो आंनोलाय? नोंखौलाय सोर सिंखिनि लिंना हरखो नोंखौ सोर सिंखि लिंना हरखो? सिगांनिफ्रायनो गोसो गाज्रिखाय माबानो हादों नोङो। गोसोआ सोरनि गाज्रि दैनाय रा दैनाय। ससियेल मिडियाआवहाय लासिंनो। मा लासिं सिं खामानिखौ मावनो रोंनानै लाजिनो रोंगौ। दाबो भिडिअ बानायै बानायै बे हौवाखौ बानायै आंखौ मा होदेरनांगौ आंनि फट'खौ मा होदेरनांगौ? बेखौनोथ' आं दा द्रप खालामना दंथ'यो नेनानै दं आं नोंखौहाय लाग्रा मिथिगौ। मानसिया बिदि जायो मा लाग्रा मानसिया आंनि बिदिलाय होदेरनांगौ रावबो गावनि हिनजावखौ रावबो बेफोरबायदि लाखानानैहाय होदेरनानै बेलायथो नै खोथाया मिलायखाबाय दा हौवानिजों होमब्ला मा दावराव दंबाव? खिन्थाबावनांगौ आंखौलाय? मा दावराव दंबाव होनब्ला? बिदि होदेराबा नोंनि भिडिअआनो नङा। बेलायथो नै ग्रोब ग्रोब मिलायखायो दा खोथाया नायदो। होदेरनानै मा मोखांनि लानाय नों?